संसारखौ आं खिथागोन पार्ट 2 दङ आरो शुटिं जादों। ओमफ्राय आंहा एक्सिडेन्ट जानाय दंमोन दा फार्मासियाव दंफैयो आरो फार्मासिथ' नङा हस्पिटालावहाय सेरफांगुरि मडेल हस्पिटालाव दंफैयो आरो। सिबाय आयो डाक्टारनाव फै बुंलायनांबाय नै नोंनो जादों डाक्टाराथ' दंमोनलै ना बैयो दङमोन ना औ बेखौ थगायनाय गैया नै अरिजिनाल जोब गासिबो आयो सेस हेलमेट गाना ओरैनो गारि सालायो सेसखा गारिफोरखौ जानला मोनला सालायो नोंनिखा होनबाबो दाबो दा होननाय खालामो मा माबा फैनाय लाङो नामा